खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एटीएम खौ हेक खालामग्रा दायनिगिरिखौ खादों पुलिसा। मणिपुराव सा 11 उदखारिफोरनि जिउ खहा। जौ लोंनानै सासे सुबुङा गावनि फंबायखौनो बुथारदों। राङापारा साहा बागानाव गब्रना थानाय मासे मैदेरखौ रैखा खालामदों। अख्रां नांगा बेसेन बांनायनि हेंथायै आसुआ जरहाटआव धरना होदों। डिब्रुगड़ तिनिसुकिया बाइपासआव लामा जाब्रबथाय सासे गथ'जों लोगोसे साब्रै सुबुंफोरा जिउ गोमादों। थाखो 10 नि फरायसाया फरायसालियाव नासयजानायनि उनाव गावखौनो फोथैनो नाजादों। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीखौ गोसोखांनो खावलायदों। अल कायदानो धोन जगायनायनि सायाव NIA आ सामागुरियाव सिग्रोमदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गरसु पुलिस आरो स्पेशल अपारेशन ग्रुपआ जथायै लोगो नांनानै मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायाव समबारखालि एटीएम खौ हेक खालामग्रा सा 11 सुबुंफोरखौ समबारखालि बरगोआयाव खानाय जायो। स्रोद संदाननायनि गेजेरजों हेकारफोरखौ लक्की मन्दिर प'र्टआव थानाय तालुकदार हटेलाव हमनो हायो। मख'नो गोनांदि पुलिसआ बिसोरनिफ्राय 20 लाखनि गांथाम चेक आरो 10 लाखनि गांथाम चेक जब्द खालामनायजों लोगोसेनो गोबां अनजिमानि एटीएम कार्ड, मबाइल फन, भटार कार्ड आरो गोबां बेसादफोर जब्द खालामो। बेनि अनगायैबो AS01SC 3060 नाम्बारनि मारुति सुजुकी डिजायर, AS01EV 1113 मारुति सुजुकी ब्रिजा, AS01GA 0649 नाम्बारनि महिन्द्र थार आरो AS15P 4759 मारुति सुजुकी डिजायरखौ लानानै गासै गं 6 लाक्जारि गारिखौ सिज खालामदों। गोबाव समनिफ्रायनो हटेलाव भारा लानानै हेकारफोरा थादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। दासान्दि पुलिसआ हेकारफोरनि बेरेखायै गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मणिपुराव थानाय जिरिबाम जिल्लायाव समबारखालि सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स आरो उदखारिफोरनि गेजेराव दाङाबाजि जानायाव गोबां उदखारिफोरा जिउ गोमादों। मख'नो गोनांदि दाङाबाजियाव माखासे CRPFनि माखासे जवानफोराबो जोखोम जादोंमोन। लोगोसेनो सा 11 उदखारिफोरा जिउ गोमायो होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो फुंनि समाव उदखारिफोरा जिरिबाम जिल्लानि बरबेक्रा महकुमायाव माखासे दखानफोरखौ अर लागायना होदोंमोन। VTIनि मावख'गिरिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बेलासिनि 2:30 रिंगासोआव बे दाङाबाजिया सोमजिदोंमोन। थांनाय जुन दानाव बरबक्रा महकुमा ओनसोलाव गिख्रंथाव जाथायजों खहा जानायनि उनावनो बेफोर दाङाबाजिया सोलिबोदों। बबेखानि उदखारिफोरनि दाङाबाजियाव जायरन हमार गामिनि 31 बोसोर बैसोनि सासे आइजोआ जिउ गोमादोंमोन। बेनि उनावनो दुंहाव थासारिया जिल्लायाव गोसारलादोंमोन होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। गुवाहाटीनि बिरुबारी ओनसोलाव दुखुनांथाव जाथाय। रबिबारखालि सासे लाइमोना गावनि फंबायखौनो जौ लोंनानै सुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। रिपर्ट बायदिब्ला उदै आरो गोदोनायाव गोबां बार देगारजों गाग्लोबनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि रबिबार मोनानि 10:30 रिंगासोआव रुपकनगर पर्ट ओनसोलाव बे जाथाया जादोंमोन। दायनिगिरिखौ बिश्वजित सरकार होननानै सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि जौ फेनानै न'आव फैनानै गावनि फंबाय शंकर सरकारजों दावराव दावसि जानायावनो बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाया जादोंमन। दावराव जानायनि माखासे समनि उनाव दायनिगिरिया न' सिंनिफ्राय देगार लानानै गावनि फंबायखौनो खाबु लानानै गाग्लोबदों। गोब्राबै जोखोम जानाय फंबायखौ गोख्रैनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जादोंमोनब्लाबो डाक्टारा थैबाय होननानै फोरमायो। बे जाथायनि उनाव दायनिगिरिया जाथायसालिनिफ्राय खारखोमायो। बिरुबारी पुलिस थानायाव एजाहार होनायनि उनाव दायनिगिरिखौ गुवाहाटीनि अनिल नगर ओनसोलनिफ्राय पुलिसआ खानो हायो। राङापारानि सनाजुली कलाकुवा साहा बागाननि सेक्सन 28 आव 5-6 दान जानाय मासे मैदेर फिसाया हाखराव गब्रनानै दंमोन। मख'नो गोनांदि गासै मा 50सो मैदेरनि फालोआ 12 नबेम्बर एबा मंगलबार फुंनि समाव जाग्रा आदार नागिरनानै साहा बागानजों
गिदिंबोफिननायावनो मैदेरा गब्रायना थालांदोंमोन। मैदेर बिमाया फिसाखौ गोबांबार बोखांनो नाजादोंमोनब्लाबो हाखरा गुसेब जानायनि थाखाय बोखांनो हायाखैमोन होननानै जायगानि नुनाय सुबुंफोरा फोरमायदों। बबेखानि बे जाथायखौ गोख्रैनो खौरां हरनायनि उनाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा जाथायसालियाव नुजाथि हैनानै मैदेर फिसाखौ दासान्दि रैखा खालामनायबो जायो। खर'सा आसामनि जरहाटआव आसामनि सुबुं माहारियारि आफाद आसुआ सोरखारनि हेंथायै धरना होदों। समबारखालि आसामनि आदार जगायग्रा बिफाननि मन्थ्रि रन्जित कुमार दासनि मुसुखा सावनानै आसुनि मावथिफोरा धरना होदों। जानाय थाव गुबै आरो संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेन बांनायनि अनगायैबो मुलि आरो गुबुन गुबुन रोखोमनि जाग्रा आदारफोरनि बेसेना बांनायखौ लानानै आसुआ सोरखारनि बेरेखायै धरना होदों। डिब्रुगड़ तिनिसुकिया बाइपासआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव सासे उन्दै गथ'जों लोगोसेनो 4 सुबुंफोरनि गारिया कन्ट्रल गोमानानै कालभार्टआव गोग्लैलांनायनि जाहोनावनो जायगायावनो जिउ गोमायो होननानै सुलुङाव फोरमायदों। थैनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ महन साहा, राजेश गुप्ता, मन्टु साहा, अर्थ गुप्ता आरो सासेखौ उन्दै गथ' होननानै सिनायथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिहारनिफ्राय बरदुबियाव खुरमा बाहागिफोरखौ लोगो हमनो थांबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जादोंमोन होननानै मिथिहोदों। बे जाब्रबथायनि उनाव जायगानि पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव फैनानै पस्टमर्टेमनि थाखाय गोथै सहफोरखौ बोखांनानै लाङो। गुवाहाटीनि रेहाबारि ओनसोलाव थानाय हेपि चाइल्ड स्कुलाव नासयजानायनि मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायाव सासे 10 थाखोनि फरायसाजों लोगोसे थाखोनि फरायसाफोर आरो सासे फोरोंगिरियाबो गोसोम गाबनि बिगुरनि थाखाय गोब्राब देहायारि आरो गोसोआरि दुखु होदोंमोन फरायसाखौ। रिपर्ट बायदिब्ला फरायसाफोरनि मोनसे हानजाया सासे फोरोंगिरिजों लोगोसे लाइमोन फरायसाखौ बिनि गाबनि थाखाय फेस्ला खालामदोंमोन आरो गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। फरायसालियाव गाज्रि आखुआ बांनायनि उनाव फरायसाया गोसोआरि बायफ्लेलांदोंमोन। मख'नो गोनांदि बे गाज्रि आखु बाहायनायनि गोहोमा 4 नबेम्बराव दुखुनांथावै रोखा जादोंमोन, जायनि थाखाय फरायसाया गोसोआरि साजाखौ सहायनो हायाखैमोन आरो गावनि जिउखौ फोजोबनो नाजादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बेनि उनाव फरायसाखौ गोख्रैयैनो नोगोराव थानाय आर्ज देहा फाहामसालियाव लांनानै हरखाब फाहामथाय होनो गोनां जादोंमोन। आथिखालाव फरायसाया मेडिकेलनि फाहामथायाव गाहामैनो दङ। नाथाय बे जाथाया सुबुं समाजनि गेजेराव रागा जोंखांहोनायखौ नुनो मोन्दों। सोलिफु दाननि नबेम्बरनि 14 खालारखालि बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीखौ गोसोखांनानै थैनाय सान फालिनो थाखाय बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा बेन्दोंआव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारि आफादफोरखौ खावलायनायजों लोगोसेनो बिथोन हरदों। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हेमेन देउरिया खौरांगिरि मेल खुंनायनि गेजेरजों दिनै मंगलबार खालि मिथिहोयो। मख'नो गोनांदि थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो बरमागुदि बर' थुनलाइ आफादा बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि सायाव सावरायमा हाबाफारि बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थादोंमोन। देग्लाय बोसोरावबो फैगौ 16 नबेम्बर सानखालि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीखौ बिथा खालामना बरमा हिनजावसा गोजौ फरायसालिमायाव मोनसे खन्थाइ आवरायनाय हाबाफारि लानाय जादों आरो गोसो गुदुं खन्थाइगिरिफोरा फैनानै बाहागो लानो हागोन होननानैबो देवबार रामसियारि आरो कुलराम ब्रह्ममोनहा मिथिहोदों। मख'नो गोनांदि थांनाय 2017 मायथाइनिफ्रायनो खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि मुङै बर' रेबग्रा जथुमा गासैबो बिथिंनि लिरगिरिमोनखौ गोसो थुलुंगाखांहोनो गावनि सोरजिनाय बिजाबनि सायाव बोसोरफ्रोमबो थुनलाइयारि बान्थाबो होबोबाय थादों। नेशनेल सिकिउरिटि एजेन्सि एबा NIA नगाव जिल्लानि सामागुरियाव अल कायदा टिउरिया हानजानो धोन जगायनायनि सायाव नायबिजिरनो लानानै सिग्रोमदों। मख'नो गोनांदि अल कायदानि हेंथायै बे सिग्रोमनायखौ NIA गासै 6 रायजो फारियै जम्मु आरो काश्मीर, सोनाब बंग, बिहार, आसाम, त्रिपुरा आरो कर्नाटकआव खालामगासिनो दङ। मानो होनोब्ला थोंजोङै नङाब्लाबो खेंसालियायै अल कायदा टिउरिया हानजानो धोन जगायनायनि सुलुंखौ NIA मोनदांदों होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।